हेलौ नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि बड'लेण्ड कसारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो गोसो गोथार बरायहरबाय। दिनै आं इउटुबारफोरनि गोदान निउस आपडेट लाना फैदों। नोंथांमोना फुल नायलांदो भिडिअखौ आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालाम। फैदो दानिया सबसे फार्स्ट निउसनिफ्राय जागायदिनि। बिथां इनुस दैमारिनि चेनेला 5 मान्थ सिगां हेक जादोंमोन। बेखौ बिथाङा आवगायनो मोन्दोंमोन, नाथाय सेटिंस प्रब्लेमनि थाखाय मोनाखैमोन, भिडिअ हगारनो हायाखैमोन। दा बेखौ बिथाङा गासै सेटिंखौ मोनबाय। बिथाङा दा भिडिअखौ हगारफिननो हासिगोन। बिनिनो फिसाज्ला क्लिप सालायनो। जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै बे चेनेलखौ मोनफिनबाय आरो आं मा खालामगोन एबारनि आंहाथ' बै मिस्टार इनुस मोनसे गोदान चेनेल दिहुनदोंमोन आङो। बेयाव आङो ओइ मोनसेयाव ब्लग होग्रा जानोसै, बेयाव रेप सं हारि होग्रा जानोसै, मिउजिक भिडिअफोर ना मा बुङो लोगोफोर। आं बेयाव रेप भिडिअफोर होग्रा जानोसै, रेप भिडिअ। ओमफ्राय बैयाव मिस्टार इनुसाव गोदान मोनसे खुलिनायमोन, बे हेक जाखांनायनि उनाव मोनसे खुलिनायमोन आङो मिस्टार इनुस। बैबो 13K जाखाबाय। बैयाव आङो ब्लग भिडिअफोर होगोन, ट्राभेलिं भिडिअफोरखौ होनोसै। ओमफ्राय बे चेनेलाव आङो रेप भिडिअफोरखौ होनोसै, मानो होनबा मोननै आसा खालामो बिथांनि रेप संखौ जों थाबैनो बे चेनेलाव खोनानो मोनगोन होननानै। दानिया फैदो गिव अवे रायजोफोर। मटरवाला G9 नोंथांमोना नै चेनेलाव थांनानै बिथांमोननि भिडिअखौ नायदो आरो बिथांमोननि पार्टिसिपेटनि रुलखौ मानिदो। ओमफ्राय देरहादो, नोंथांमोनाबो देरहानो बायसान्सफोर देरहानोबो हागौ। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो। गोजोन्थों।